शर्ट मुभिनि एक्ट्रिस नोंथांमोना गोबाङानो सिनायखायो बिथांनि खननायखौ नाजावदो दायो आं गिबियावनो बिनानाव मनिषा मोसाहारिखौ दिनैनि बे जोंनि मैनामाथा गामिनि खुंगा 53 समाजि मायथाइ रंजालि बैसागो फोरबो फालिथाय आफादगिरि बिथां जनेन बसुमतारीखौ जोंनि हांख्रायनानै लाबोनाय फावखुंग्रि मनिषा मोसाहारिखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय बिनानावसिम बिथाङा जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय। दा बिनानावखौ आं गावनि सिनायथिखौ सुंद'यै रायजोफोरनि सिगाङाव होनो थाखाय खावलायनाय जाबाय। जोबोद गोजोननाय थाबाय आदामोननिसिम आंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय। थ' माबोरै दङ गासिबो मोजां ना? गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरो गिबियावनो साबायखर बावनो सानो जे बे मैनामाथा गामिनि हांख्रायगिरि आदामोनखौ आङो जोबोद साबायखर बावनो सानो जे बिथांमोननि हांख्राय हरनायाव आं नोंथांमोनजों लोगो हमफैनो हादों बा रंजाफैनो हादों नङा होनबा? बैसागुखौ माबायदि रंजाखो गासिबो मोजां ना? दिनै आं नोंथांमोनजों लोगोसे रंजाफानो फैदों। नोंथांमोना माबायदि मोनदों? मोजां मोनदों ना? दिनै बयबो रंजालायनोसै नङा होनबा? बैसागुआथ' बोसोराव खेबसेल' फैयो नङा होनबा? बेनिखायनो गोसो होसारनानै बयखौबो रंजाफागोन होननानै आङो दिनै मिजिंथिबाय। दा मोसानोसै नङा होनबा? जोबोद गोजोननाय थाबाय बेवहाय जोंखौ हेफाजाब खालामफैनायनि थाखाय जे बे प्रग्रामखौ जाफुंसार खालामफैनायनि थाखाय गासै आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम आङो जोबोद साबायखर बावनो सानो। So thank you. रायजोफोराबो एसे रंजाफा गोगोम जानाय बायदि। बैसागु